खुलुमबाय लोगोफोर आंनि ब्लग इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। आं दिनै दङ नै बाथौ मन्दिर। दिनै आमथिसुवानि लास्ट फोरबोआव फुजा फाथि होयो रायजोआव। ओंखायनो जोंनि गोजोनपुरि गामियाव नैबे फुजाखौ होनायनि सिगां जों बे जोंना मोनसे बाथौनि फिरफिला बिरहोनो नागिरदों। बे बिरखांनायनि उनावसो जोंनि फुजाखौ होनो हागोन। ओंखायनो नैबे फुजाखौ नायलांनो थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय।
मोनखो आमथिसुवानि आमथिसुवानि थाइजौ खान्थाल आनारस थालिर आरो माखासे गासिबो दङ बुटबो दं आरो बुटबो दङ बरिया नांदों बरिया बरिया ना बरिया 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 नांदों दे आदा मा मोनजाखो खान्थालखौ सिगां जाग्रोदो थाइजौ दोङो थालिर दोङो बे मा होनना बुङो इखो थाइबें नङालै थाइसौ खुसेर ओमफ्राय बुट आरो ओमफ्राय खान्थालनि आनारसबो दङ दङ आनारसबो दङ आरो ना दा बरिया ना गोथावथार बरिया गोथाव जाथारदो जाबाय जाबाय बोसोर गोदाननि बयबो जागासिनो दा लास्ट थाइजौ खान्थाल जानाय बेनिफ्राय गावबागाव बे थङालिया आमथिसुवानि थाइजौ थाइसे मादालिखौ जागासिनो दं ओमफ्राय नै ओरै नायलाय नै नाब्लाया ओमफ्राय नै ओरै बे लहित नामा नामोनलाय बेना मिरन